मैदान बसुमतारी सासे लोगोआ बिथांनि लिंकखौहाय आंनि WhatsAppआव हगारलायबाय आरोना। दा बिथांनि सायाव आंबो नैबेखौ फंनैसो बाथ्रा बुंनो होननानै नैबे भिडिअखौ लाना फैलायबाय लोगोफोर। बिथांखौहाय दाख्लैहाय आं बुंदोंमोन माने सोरनिबा गारि ड्राइभार गारियाव थानानै भिडिअ लाबोयो होननानै बुंदोंमोन ना। बिथाङा बेखौ लज्जा मोनलायबाय आरोना। थिग बेबायदिनो दिनै बिथाङा सोरनिबा गालामाल दखान थानानै होहरलायबाय आरो आंखौ। बा खोनासं मैदान बसुमतारी, नोंथाङा बै समाव गावदां दैमारिखौ मा होनामोन, मा राव बाहाया? नोंथाङा गोसोखांदो बै समावहाय गावदां दैमारिखौ मा बुङामोन? मा जेसिनो बुख्रुबनो फैनो नोंखौ क'क्राझाराव फैयोबा मानजिगोन आं। बेफोर नङालै भाइ। बेफोरबायदि दम होलायनाया गोदोनि समावसो जायोमोन। नैबे दानि समाव बेफोरबायदि दम होलायनाया गैला। मिथियो? नोंथाङा लज्जा मोनदों आरोना आंजों बुंजानानै। नोंथाङा बेबायदि बुख्रुबनो सुख्रुबनो होननायावसो भिडिअ बानायजादों। आरो नोंथाङा होनदों आंखौहाय माने सोरनिबा खिथुआव हाबनानै भिउस लाबोग्रा माग्रा। आंनि फल'खौ नायलाय, फल'वारा साबसे दङ फेसबुकआव हाबनानै नायलाय। आरो नोंथांनि फल'वारखौथ' आं मिथिगौ साबसे दं। बेखौ लानानै नोङो एथ' जावबाय आरोना आंखौ। बिजों मा मैदान बसुमतारी, नोङो खालि गारियाव थानानैल' भिडिअ बानाय नालाय गावखौनो एकदम स्मार्ट, बिराद माने दामि बेफोरबायदि देखायनानै नोङो मानसिफोरखौ गाज्रि गाज्रि माने बुंहरो। बेनि थाखायथ' आङो दिनै नोंथांखौ ड्राइभार होनो गोनां जादों। आरो नों दिनै गालामाल दखान थानानै आंखौ लेक्सार होलायबावबाय आरो। वाह! आङो मैदान बसुमतारी नोंथांनि सायाव एसेबां मानि गोलाव भिडिअ खालामा। आरो आं नोंनि सायावबो एसेबां मानि बुंनांगौ खोथाबो गैया। मिथिबाय? बेखायनो आंनि खावलायनाय, नोंथाङा नोंथांनि भिडिअखौ बानायलांबाय था आरो आंबो आंनि भिडिअखौ बानायलांबाय थागोन। खुनु बाहाय आङो रावखौबो जेबो बुङा। गावदां दैमारिया आंनि उसुंसेनि मानसि भाइ। गावदां दैमारिनि फुल जारिमिनखौ नों मिथिया। मिथिबाय? गावदां दैमारिया सासे बिमा बिफा गैजायै मावरिया। गावदां दैमारिखौ सोर फेमास खालामदों? जोंसो। मिथिया हसिया बेखायनो भिडिअ खालामनाङा मैदान बसुमतारी। जोबोद दुखुथिया मानसि बियो। मिथिबाय? बिमा बिफा गैया दा। बेसेबां खस्थ'यै जानानै दं दिनै नोंसोर मिथिगौ। गाज्रि मोननाङा दे मैदान, माने नोंथांनि सायाव भिडिअ लाबोबाय आरो नोंथाङा आरो बिनिफ्राय गोदान भिडिअ बर'ननो दासानसै। दिनैनिफ्राय नोंबो गावबागावनि भिडिअ खालामदो, आंहाबो आंनि भिडिअखौ आं बानायसै। दिनैनिफ्राय आं नोंथांखौ जेबो बुंला। बेखिनियाव दोननानै फोजोबनाय जाबाय दे मैदान बसुमतारी। बाय।